जोबोद गोजोननाय मोनदों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मोनसे गोख्रों दखरा आफाद जायखौ जों राबां दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद होननानै मिथियो। 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै जायफोरा सेथि मासियाव उथ्रिसारनो हादों, आंनि मिथिनायाव राबां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव गुबुन गुबुन फरायसालियाव फरायनानै गासै 54सा जोंनि लेखा गोरों फरायसाफोरा बर' बिजोंनिफ्राय सेथि मासियाव उथ्रिसारनो हादों आरो बिनिनो साबसिन जिथि मासि मावग्रोनो हानाय फरायसाफोरखौ दिनै बरायदों, मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बरायदों। फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो राबां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेजेर आफादगिरि गाहाय नेहाथारि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों। आरो बेयो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थांखिखा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे बाथ्राखौ गोथौयै फोथायो जे बर' हारिखौ दावगाहोनांगौब्ला जे जोंनि सोलोंथाइ बिथिङाव जों दावगाखानांगोन आरो ओंखायनो सोलोंथाइ बिथिंखौ दावगाहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्रायनो जोङो सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावदों आरो बर' बिजोंखौ जोङो गोजौ थाखोआव लांनो थाखायनो बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरखौ जोङो मेट्रिकआव जायफोरा मोजां मार्क लानानै उथ्रिसारनो हायो बिथांमोनखौ जों बरायबोदों आरो बेबायदिनो 2025 मायथाइसिम जों बे बरायनाय हाबाफारिखौ लादों आरो जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थागोन आरो जेब्लासिम बर' रायजो राजाया थांनानै थागोन बै समसिम दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बर' हारिखौ दावगालांनो थाखाय जोङो जोंनि जाखांबोनाय फरायसाफोरखौ थुलुंगाखांनो थाखाय जोङो बेबायदि हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन। गोबां फरायसाफ्रानो थांखि होसोनाय आरो आयदा सायख'नायाव गोबां गोनो गोथो जायो। मा बुंगोन नोंथां? दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो 2002 मायथाइनिफ्राय जिहेथु जों खामानि मावबोदों, जों मोनसे थांखि दङमोन जे जोंनि बर' फरायसाफ्रा सोलोंथाइल' लाब्ला जाया, जोंनि सोलोंथाइया गुन गोनां जानांगोन आरो गुन गोनांल' जाब्लाबो जाया, जोंनि फरायसाफोरा आदब गोनां सोलोंथाइखौ जों लानांगोन। मानोना जों नुदों गोबां जोंनि फरायसाफ्रा थांखि गैयैनि थाखाय मोनसे मोजां एम लायैनि थाखाय बिथांमोना 9, 10आव फरायनानै द्रप जानायखौ जों नुदों। जों मोनसे बाथ्रा बुंनो हायो, आथिखालाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर होदों प्राय 28-30% जोंनि फरायसाफ्रा ड्रप आउट जाबाय थादों। ओंखायनो आं खावलायगोन बे बेलायाव बिखेखকৈ आं बिमा बिफाखौ खावलायगोन, दिथागिरिबो खावलायगोन, फोरोंगिरिबो खावलायगोन। मानोना जोंनि फरायसाफ्रा, जोंनि लाइमोनफोरा गावनि इयुननि मोजां बाथ्राफोरखौ बिथांमोना मोजां बुजि मोना। ओंखायनो बे बेलायाव जोंनि दिथागिरिफ्रा मोजां फरायसाफोरखौ, गावनि गथ' गथायखौ मोजां बोसोन होनांगोन, लोगोसे फोरोंगिरिफ्रा मोजां बोसोन होनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे बिथिङाव जोंनि फरायसाफ्रा मोजां फरायनानै गावनि आथिङाव गसंथानो हानायखौ नोजोर होनानै जोङो मटिभेसन प्रग्राम, केरियार काउन्सिल बेबायदि प्रग्रामफोरखौ जों लाबाय थानाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाल' बे हाबाफारिखौ लाबा जानाय नङा। बे बेलायाव जोंनि फरायसाफोर, फोरोंगिरिफोर, दिथागिरिफोर आरो जायफोर समाजखौ बेंग्रा आफादफोर दं बिथांमोना जोंखौ मदद होनांगोन। आं सानो गासैबो जुदि दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि मावथांखियाव जुदि मदद होयोब्ला जों सानो दुलाराय बर' फरायसा आफादा जों गथ' फोथायनाय दङ 20 बोसोरनि गेजेराव बर'फोरनि सोलोंथाइ हारा बांगोन आरो जोंनि गेजेराव गोबां मोजां मोजां सम्पद जोङो उजिहोनो हागोन होननानै जोंहा मोनसे गथ' फोथायनाय दङ। गोबां लाइमोनफोरानो गाज्रि बेसादाव एडिक्टेड जानानै दङ। माबायदि सांग्रांथि नांगौ होनना सानो नोंथाङा? जों नुदों आथिखालाव जोंनि फरायसाफ्रा ड्रप आउट जानानै, सोलोंथाइखौ गारनानै समाजनि गाज्रि जायफोर खामानि बेवहाय लोब्बा थानायखौ जों नुदों आरो बेखौ नुनानै जों बिराद गिख्रंनाय मोनदों, जों गिखांनाय मोनदों। मानोना जोंनि लाइमोनफोरा जुदि बेंगुरा जायोब्ला, जोंनि लाइमोनफोरा जुदि जोबस्रांलाङोब्ला बर' हारियाबो मोनसे समाव जोबस्रांलांगोन। मानोना आथिखालनि लाइमोनफोरानो फैबाय थानाय समाव बर' हारिनि साफा साफा नोगोरारि जागोन, बिथांमोनानो मोजां दैदेनगिरि जागोन, मोजां फरायसा जागोन। बे बेलायाव जों नुदों गोबां जोंनि फरायसाफ्रा ड्रप आउट जानानै माखासे एन्टि ससियेल हाबाफारिफोराव बिथांमोना लोब्बा थादों आरो बेखौ गैया खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 2 बोसोराव जों सोलोंथाइनि खामानि मावगोन। बे बेलायाव जोंनि दिथागिरि, जोंनि फरायसा, जोंनि बिमा बिफा, जोंनि फोरोंगिरि आरो जोंनि जायफोर गारजेनफोर दं आरो जायफोर समाजखौ फोसाबग्रा समाज सिबियारि दं बिथांमोनखौ लानानै जोङो बेबायदि मोनसे एवारनेस प्रग्रामखौ जों लाबाय थादों। आं सानो गासैबो जुदि सांग्राङै खामानि मावोब्ला जे जोंनि लाइमोनफोरा आन्दायनानै दङ बिथांमोना मोजां लामायाव फैगोन आरो आं लाइमोनफोरखौ खावलायगोन
गिबियावनो फरायनायखौ जों लाग्रो मोजाङै फराय बिनि उनाव फरायखांनायनि उनाव नों मा लेभेलाव थांनो नों मा थांखियाव थांनो नोंनि थांखियाव सहैनो हानाय हिसाबै गावखौ जयग' खालामनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों खावलायदों आरो समाजखौ जौगाहोनो थाखायसो मोजांजों जों मोजां साननानै खामानि मावनांगोन बेबायदि गाज्रि हाबाफारिफोराव जोङो गावखौ बावसोमनाय बा गाज्रि हाबाफारियाव जों गावखौनो हगारसारनायनिफ्राय गोजानाव थानांगोन आं बेखिनि बाथ्राजोंनो जोंनि लाइमोनफोरखौ मोजां फरायनानै गावनि थांखियाव सहैनो थाखाय आङो गुरै खावलायहरबाय। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।